दिनै इदिबो बुंनो हाबाय नै खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय बिनिफ्राय आदारफोरखौ गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै आगारनाय जाबाय खुलुमबाय दिनै आदारफोरखौ लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों बिनिफ्राय बेंगलाव फैनानै माबोरै मोनखो बेंगलाव फैनानै जोंनि आसाम बेंगल एखेयानो जाहैबाय नालाय जेबो डिफारेन्स गैया नाथाय फार्स्ट टाइम फैफेरदों बेंगलनि बर' गामियाव वेलकाम टु वेस्ट बेंगल गोजोनथोंसै बिनिफ्राय बेंगलाव मा थांखिखौ लानानै फैदों बेंगलाव फैनाया जेबो थांखि गैया दिनै जोलुर बादायलायनाय जागोन जाहैदों फुटबल गेलेलायनाय बेखौ एसे नायनो फैदों बेनिफ्राय बेखौ नायनो फैनायजों लोगोसे एसे बेंगलनि बर'नि गामिफोरखौ एसे गिदिंसै बेंगलनि बर'नि गामिफोरनि न'फ्रा माबायदि डेभेलप नंगौना नङा मोजां नंगौना नङा ना माबायदि थायो माबायदि जायो लोङो मा खामानि मावो माबायदि गानो ड्रेसफोरखौ बेफोरखौ एसे नायनोसै आरो देखायनो नाजानोसै आंनि चेनेलावबो दा बै इउटुबाराव नोंथाङा माब्लानिफ्राय सुरु जाबोनानै दिनैसिमाव बेफोरबायदि स्टेजाव दङ आङो इउटुबार जानाय एबा इउटुबाव भिडिअ होनाया आंना बोसोरबानि बारबायानो जाबाय 2017 निफ्रायनो आङो स्टार्ट खालामदोंमोन बेनिफ्राय मा थांखिखौ लानानैहाय स्टार्ट खालामनाय जादोंमोन आंनाथ' जेबो थांखि गैयामोन आङो ओरैनो जानला मोनलासो भिडिअ बानायनानै आपल'ड खालामदोंमोन बेनिफ्राय मोजां मोनलांदों इन्टारेस्ट मोनदों गोबां सापर्टखौ मोनदों बेनिफ्राय भिउसबो मोनलांबाय साबसक्राइबार मोनलांबाय नालाय बेजोंनो इन्टारेस्ट जालांनानै नै दा फुल टाइम इउटुबार जानाय बायदि जाबाय बेनिफ्राय नोंथाङा माने गुबुन जेबो आरि लामा गैया नामा इउटुबाव दा जेबोथ' गैथ'वा दा एट प्रेजेन्ट माने बेखौनो बानायबाय थाथ'गोन उनाव मा जागोन मिन्थिया गाबोन मा जागोन मानसिनि जिउ बा मानसिनि इन्टारेस्ट माबाफोर इसोरा जुदि माबा मोनसे थांखि दंबावोबा आरो इउटुबनिफ्राय गुबुन लामायावबो थांनो हागौ इसोरा बबे लामायाव दैदेनदों बे लामाजों दा थांगासिनो दङ आरो बेनिफ्राय नोंथाङाथ' आउट अफ इन्डियाबो बिराद जायगाफोर बेरायबाय माने बे बेरायनायनि जाहोना माथोमोन मा थांखिखौ लानानै बेरायदोंमोन आङो गोदो उन्दैनिफ्रायनो देश बिदेश बेरायनो लुगैयोमोन नालाय माने थाखा फैसाबो गैयामोन नालाय बेरायनो हायाखै आमेरिकायावबो थांनो लुगैदों ओरै इउरप हादरावबो थांनो लुगैदों माने गोदो उन्दैनिफ्रायनो जेब्ला हाइ स्कुलाव फरायो बेनिफ्रायनो माने फरेन कान्ट्रियावल' थांनो लुगैनायमोन दा गोदो गोदायथ' थांनो हायासै दा देरबाय एसे एनै फैसा थाइसे थाइनै खामायबाय बिदिनो जमायनानै बेरायहैनाय जाबाय आरो जोंनि बे खाथि खालायाव बेनिफ्राय आदा नोंथांनि रियेल मुङा मा होननाय आंनि रियेल मुङा आलफ्रेड बसुमतारी आंना नोंसिनि बेंगलनि बायदि नङा बसुमता थाबथानाय नङा आद्रा जानाय जोंनि बेंगल माने बसुमता जायो नारजि जायो मसारि जायो बेफोरबायदिनो आद्रा जानाय आरो थाबथाहैबाय बसुमता आंना बसुमतारी फुल थाबथानाय गैला आरो गेजेराव बेनिफ्राय दा जोंफोरबायदि गोरलै गोरलै इउटुबारफोरनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो गोरलै गोरलै इउटुबारफ्रा माने बेनो खस्थ' खालामनांगौ भिडिअखौ मोजां मोजां लाबोनांगौ इन्टारेस्टिं बा इनफरमेटिभ आरो माने बे नङाखि मास मोनसेयाव मोनसेल' भिडिअ आपल'ड खालामनाय बिदि नङा आजिखालि गोबांथार इउटुबार ओंखारबाय नालाय दा हायोबा सानफ्रामबो भिडिअ आपल'ड खालामनो हायोबा मोजां आरो हाथाराबाबो सप्तायाव बिदिनो मोनथाम मोनब्रै भिडिअखौ आपल'ड खालामनो हायोबा मोजां बेनिफ्राय जोंनि आदाया बहाबाबो थाङो नामा दिनै फुटबल मेट्च नायनो थांगोन आरो सातालियावहाय आंखौ आंनि सासे लोगोआ लेंहरदोंमोन फै होननानै दा बेनि थाखाय फैनाय जाबाय आरो थांनाय बोसोरावबो आंखौ लेंहरदोंमोन आं फैनो हायासैना बेनि थाखायनो बे बोसोराव फैनांबाय बेनिफ्राय बेंगलाव जों थुनानै बिराद मोजां मोनबाय दा मोजाङाथ' मोनखाबायब्रा दे बेनिफ्राय आंनि चेनेलाव नोंथांनि साइडनिफ्राय माबाफोर बुंनो गोसो दङब्ला बुंनो थाखाय खावलाया जाबाय बिथांनि चेनेलखौ नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामना होदो आरो बिथांनि भिडिअखौ नायदो शेयारबो खालामना होदो जाहाथे जोंनि बे गोरलै फंबाया बिदिनो मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थानो हानाय बायदि आरो नोंथांमोननो देखायनो हानाय बायदि आरो एसेनोसै आरो माबाफोर बुंनो गोसो दङब्ला बुंनांगौआ बेनोसै माने नाजाबाय था खस्थ' खालाम खस्थ' खालामोबा सानसे नङा सानसे फिथाइखौ मोनगोन माने आं नोंथांखौ गोबाव सम सिगां सिनायो ससियेल मिडियाआवहाय नुबाय थायो दिनै रियेलावहाय नुनानै बिराद गोजोननाय मोनबाय दिनै इदिबो बुंनो हाबाय नै आङो बोथोन रायलायनायखौ बिराद मोजां मोनो आङो सोलोंनो गाज्रि मोननो नाङा दे सोरबा बिराद रागा जोङो जोंनि बेंगलनि बर' रावखौ असनमान खालामदों होननानै सोरबा बेबायदि कमेन्टआव लिरो आरो गाज्रि मोननो नाङा बे मोनसे कमेडि हिउमारसो आरो सोरबाफोर मानसिफ्रा माने रागाबो जोंनो हानाय रा एसेनोसै लोगोफोर
आदा आलफ्रेडखौ दिनै लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय बेजों लोगोसे आदा फिजुस नार्जिनारि ब्रादारखौ थेंक इउ होसै आदा आलफ्रेडखौ वेलकाम खालामनायनि थाखाय दा लोगोफोर एसेनोसै दिनैनि भिडिअआ गोजोनथोंसै हामबाय जय बर' हारिनि लोगोफोर जिउआव फार्स्ट टाइम नै आदा आलफ्रेडनि गप्र' वाव बरिया औ भियेटनामनि